बे मोजां मोननाया जोंनि आसलते जोंनि जाय चिफ बारग' चिफ हाग्रामा सार बिथांखौ बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं ओरैबादि मोजां मोनबाय जायनि फलाव जों दिनै जेरावखि जाया हाबबानो लोब लोब रायजो राजा फैनानै बे हाग्रामा सारनि आदर्श नीतिखौ मोजां मोननानै जों दा हाबनांगौल' जों केन्डिडेटफ्रा हाबनांगौल' हाबनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोयो बिपिएफ दोलो नांगाल दोलो होनबानो आंथ' बेखौ बिथांखौ आं बेखौल' बुंनो लुगैदों बिथाङा 10 बोसोर जाबाय MCLA जानाया 2015निफ्राय 2020सिम बिथाङा EM मोन आरो बिनि उनाव देरहासार जाबावदों बिथाङा जोंनि बिपिएफ दोलो जानानै बिथाङा दुर्भाग्यजनक बाहाय जों जिहेतु बिपिएफ दोलो सरकार दानो हायिलाय बिथाङा MCLA जानानै थादों आरो दसे थानानै बिथाङा बिजेपि दोलोआव खारलांदों बे बेक्तिगत खोथा खिन्थु बै 2015निफ्राय 20सिम बिथाङा मानो मावाखै आं बे दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव जे बुंदों रायजो राजाफ्रा बे प्रश्नआ आंबो बेखौनो सरजाबनो लुगैयो बिथाङा दे EM जालायदोंमोन मोनसे समाव दुर्भाग्यजनक बिथाङा बे रायजो राजानि गांनाय उखैनायखौ मावनो हायिया आंबो बेखौ बिथांखौ दुर्भाग्यजनक होनगोन बा निन्दा होगोन आरो फैगौ जोंनि बिटिसि जानांगौ 22 तारिखआव जिहेतु भट जानांगौ 22 तारिख 25 सेप्तेम्बर आं बयखौबो बे ओनसोलनि रायजो राजाखौ जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोंहा नेपालि भाइ बन्धु दङ सावथालि दङ बा कच राजबंसि दङ बा बर' दङ जेसेबां जाथि जनगोष्ठी दं आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे वार्मलि मेसेज होनो लुगैयो जाहाथे बिथांमोना फैगौ 2025नि जिहेतु जानो गोनां बिटिसि इलेक्सन बाहाय जोंनि बिपिएफ दोलोखौ लोब लोब बिथांमोना जोंनि भटखौ होगोन जोंनि बिपिएफ दोलोनो आरो बिथांमोनखौ आं सुस्थ' देहा थानो थाखाय आं इसोरनाव आर'ज गाबनानै आं बिथांमोनखौ जाहाथे जोंनि जेसेबां बिपिएफ दोलोनि आइ आफा रायजो राजा दं आं बिथांमोननिसिम बे मेसेजखौ होगोन जाहाथे जोंनि देहाया आनान गसाया सुस्थ' दोनो